ক্ষতিগ্রস্ত 10,323 তিন চাকরি 31 মাস 2000 थांनाय কিন্তু সাইড মানজাখাय কোনো माननीय मुख्यमंत्री जोंनो चाकरि किफिलिरे नायनि कग्रफा तागरिया को 2 मास चलि दङ जों ओ चाकरिनि उपर निर्भर खाय जे जरायखनायनो परिरि दङ जोंनि जिउआव मायनो चलि दङ ता चाकरि थांजाक जों तन बेरोजगार ताय लोन रगना हाजाक बुमा बुफाबो जे बुरातै दङ जों ताबो ताम खायनायनि दिशा हारा जों ताम खायनाय बोसबाङाव बायक चलि थानाय चिना आबर कोनो बकरे नाहारै नुहैयासै वाना जाक किरि जाक जों साइननि तत्रलाया मुत्रि थाया किताबक सना दति दति के मुख्यमंत्री कि फिलेर ना तुसिन साकरि कोनाय खामाय जों जतना किरि लायजा वाना जा सिनि बेरोजगारनि थांगा जों कुचिबान मालिया ओंखाय जों दाबो जतना बेरोजगार जा ओंखाय जों बाहायके संसार न चलिनाय सिनि बुमा बुफा बुरजि बुरा जों गावनि बागै बिथि बेरायराव नांगौ जों मासे मासे बोसोरसेरा खरसा खायै गावनि बिथिराव जारि साबुदैनियाव बासो माया नांगौ फरना नांगौ जों बेरोजगार जों बरसे माने दाबो गावनो फरिनाय बिथिराव बायनाय गावनि थानि बागै जों आरो kana वाना लायजा ओंखाय जोंनो जोंनि फार्स्ट हाबा मन्त्रि अक्रा बरन गोनां श्रीजुक्त बिप्लब कुमार देब जोंनो सामान दङ उनखौनो रंनो जों फायखां ओंखाय उनखौ 2018 सालनि इलेक्शन सिगां सावजे उनखौ जों नंनो आइननि तुयै आइननि माध्यमे नंनो जों नं चाकरि फिरगिरि नागिरनै ओंखाय जों 2 मास मै दंखा ओंखाय जों दाबो जों कुनो जि चाकरिनो फिरगि माया जों जतनो बखा खस्थ लायजा वाना लायजा जिन चाकरिखौ 10 बोसोर मै दङ प्राय ओंखाय जों मन्त्रि अक्रानो जों उनखौ कक्राझारना मुसुंगो जे जिन चाकरिनो संविधान आइननि माध्यमे नानि हिनि जेबो कक्सनो सामानि आबो जोंनो दाबि दाखिनो फिरगिरि थुनै जों दिनि orang amprani post office जों जतनो सुजेल दिसेल नाराबिनो जों हरखिनि उनखौ थिथि कक्तुन मा दाफायगा जों दिनि बरम ग्राम मुख्यमंत्रिनि आजागावो दिनि कक्तुन सबयै जोंनो दाबि दाखि दिनि माथायनो जोंनो दाबि दाखि फिरगिरिथुन दिनै जों आबो जतनो जमां लाय जों दिनि मा दाफायगा जाबो जों कक्तुनो गासैनो उनखौ ते सानानि परीक्षा